खुलुमबाय लोगोफोर, आंनि बे गोदान भिडिअआवहाय नोंथांमोनखौ गासैखौ बरायनाय थालायबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन। जायफोरा मोजां मोनो नायलांबाय थादोलाय लोगोफोर आंनि भिडिअखौहाय। नै लोगोफोर, माने बिमाया लाफा लाबोदोंमोन आरोना, नै मुथानैनो। ओमफ्राय लाफा संनोसै, ओमफ्रायो फान्थावबो लाबोदोंमोन। नै फान्थावखौ संथ'ला, ओमफ्राय बानलु लाबोदों। बानलु गैलामोन नालाय सामब्राम लाबोबाय। ओमफ्राय नैबियो जुलाफि लाबोदों आरोना, गुरनि आलु लाबोदों। ओमफ्रायो ना लाबोदोंनो बिमाया। ओमफ्राय बेखौहाय संनोसै, लाफाखौहाय जल संनोसै, ओमफ्रायो नाखौहाय फाजा एवनोसै, फान्थावखौहाय गाबोन जानोसै आरोना। नायलांबाय थादोलाय लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम। लाफाखौ सायनानै लानोसै आं लोगोफोर, बेखौहाय सायनोसै आरोना। रानबो जोबगुलायबाय। दिनैसो फार्स्ट जाजेनगोन आरोना लाफा, देग्लाय बोसोराव आरोना, गोदान ओंखारनाय। थावना थावा जानाय नायसै। लाफाखौहाय सायखांबाय लोगोफोर, माने लाफाखौहाय सायखांबाय आरोना। ओमफ्रायो दायो सुनानै लानोसै, ओमफ्राय नाखौबोहाय सुनानै लानोसै आरोना। नाखौबो सुनानै लानांसिगोन, संबाय थानोसै आरोना लोगोफोर सुखांनानैहाय। नायावहाय मैथा गांनै गांथाम होगोन आरोना लोगोफोर, माने मैथा एसे खाना लानोसै आरोना, गोखै होगोन एसे ना। नै लोगोफोर, माने मैथाखौहाय खाबाय आरोना, एसेल' होगोन, बांद्राय बुरजा होआ। माथो गोमोसो नुखो। नायावहाय होगोन बेखौहाय। थाव होनानै लाबाय आंनो लोगोफोर, माने थावआबो दुंबाय आरोना। ओमफ्राय नाखौहाय होसननोसै आङो। अरखौहाय फिसा खालामना लानांगौ, बेरगोन ना।
सामब्रामखौ हरना लानोसै आं लोगोफोर सामब्राम होनायखौहाय ओरैजायहायबो माने ओरैजाय लाफाया गोदौगासिनो आरोना लाफायाबो मोनबाय लोगोफोर रुइबाय आरोना मैथाखौ होनानै लानोसै आङो बेहाय मैथाखौ होनानै लानोसै गेजेरावहाय होनानै लायो आङो माने गेब्लेयै बायदि आरोना दै होनोसै आं लोगोफोर दै होनानै लाबाय नै लोगोफोर माने ना भाजा एवनाया जाबाय आरोना मोनसिगोन एसे जबहोबावनोसै गेस जोबना होनानै अरदाबावसो संनांबाय नै लोगोफोर माने गेसा जोब्बाय आरोना ओमफ्रायो दायो अरदाबावसो संफिननांबाय आङो लाफा ओंख्रियाबो मोनबाय नै लोगोफोर मोनबाय आरोना लाफा ओंख्रियाबो नायाबो मोनबाय दानिया जानोसै लोगोफोर नायाबो मोनबायना लोगोफोर नै फाइनाल लुकआ बिदि जाबाय आरोना बिदि जेबसे बानायबाय जानोसै एबारावहाय माने गेसाहाय जोबना होदों आरोना लोगोफोर ओमफ्रायो अरदाबावहाय संबाय आङो जायफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायदों बिसोरनिसिम थेंक इउ आरो लोगोसे भिडिअखौ नायखांनानै जोबनायावहाय कमेन्ट लाइक खालामना गालांदो लोगोफोर